लोगोफोरानो गोदान मोनसे आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो। लोगोफोर आं दा आलासि जानो नागिरदों मागोनि बिब'नाव, बिसोर नायलांबाय थादो। फैयै फैयैनो ससे लामा सफैबाय आरो बैग्रि गोमोन गोमोन नुदोंमोन, एसे बैग्रि जाना लानोसै जोङो। जा गोमोन गोमोनखा। गोजौनिखौ खाब्रा गोमोन गोमोन। गाहायनासो गोमोन गोमोन। जा गिदिर गिदिर ओमफ्राय बैग्रिया। जाबाय। एसे खाबावनि। गावहा जाया नालाय। आरे सुकाराव जाहैथालायबाय। आदे दे दे। लोगोफोरा आं दा न'आव सफैबाय। न'आव सफैनानै बिमाखौ लांफानोसै आरो। फैग्रोमोन आंहा मैगं बारियावसो नायफैयो, लाफा दङ, दुन्दिया दङ, नायफैलायबाय। सिगांहाय आं अमा होफैनायखौबो नायनोसै आङो। बेसर बारि गोजा जोंना न' खाथियाव। अमा नायग्रायाबो नै अमाया आंना बैसागुआव फाननांगौ बेखौ। दा न'आव एसे हाबबाय आरो हाबनानै थांसै जोङो। बिमा बिफाबो थांनो नागिरदों। फैद' बिमा बिफा देलायगासिनो। बेसर बारिया गुसुंगासिनो, खुगा फानथेलायबाय गुसुजोंनो। खुवा खुदों जानो। बाजारावनो थाङाखै आङो। रबै गारिया फैग्रोथों, दैमा बारलायलायनांगौसो। माखादो औ। बेयो सर्टकाट ओरैबो गिदिंहैनायसो जायो। खोलाहा थांनानै दावखोबावदो। ओरैबो थांजायो, ओरैबो थांजायो। लागायना दोननाय गोजा गासिबो। मैदेर फैयोना, साफा कारेन्ट लागायनाय गोजा। फैयै फैयैनो लामाखौनो आन्दायफैबाय नङा जोङो। फैयैनो लामाखौनो आन्दायबाय नै जोङो, हाखरजोंसो थांनो नागिरबाय। गैया लेबु बारि गोजाखासिना। हो फैदो। दा सफैबाय आरो बिब'नाव। नानि नै नै। नाय नाय नानि। नानि नाय नाय। जानो बेरायनो लेंबाय थायो, जिराया न'आव। आं फैनायखाय बेरायनो लेंबाय थायो। दा बैथिं बेरायनोसै। बिबानो जा दङ बिब'मोना, मोनफुलाजोब्बायसो। जा गिदिर फानाय बिबा, अयथासार गिदिर। गोलोम बोथोरावसो जानो मोजां मोनसेया, गोखै। ओरैबो जा दङ। नानिखौ दां। जोंहा जायो लोङो बेलासियाव न'आव थांफिनसै। फैदा बिब'आ थांसै दे नों थादो दे। ज' दोनबोबाय जोंखौ लामाखैसो। फैदा जोंना गुमिया नै गुमिया फैदा।
दोनदो